सोरबा सिनाय मोनै दुथाङा एबसुनि बेनार बिसिदों। सोलिबाय थानाय ISPL नि गेलेनाय बादायलायनाया जोबैयावनो गोबां जायगायाव गेदेमा सुबुंफोरनि बरायनाय बेनार होनायखौ बिसिनायखौ नुनो मोन्दोंमोन। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बाजबाथि बोसोरसालिया जथुमानि थाखाय डिमाकुसिनि सुख्लाय दालां सेराव फोसावथाय महरै होना दोननाय बेनारखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव बिसिना गालांदों। सोंथि सिखांदों, बिटिआरआव बेनार एबा फोसावथाय होनाया रैखाथि गैला नामा? मा जाहोनाव बेनारखौ बिसियो? थारैनो बेफोरबायदि आयेननि बेरेखा हाबा मावनाया बेसेबां गनायजाथाव? बेखौ लानानै गासै बर' रायजो राजा आरो डिमाकुसि एबसुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रोङै सोंखारिदों। ইয়াতে ছিঙি দিয়া হৈছে, সেইখন আমি ইয়াতে শুক্লে বাকী গৰিহণা দিছোঁ যাতে এটা যিকোনো সংগঠনৰ পোষ্টাৰটো মানে ছিঙাটো দুৰ্ভাগ্যজনক। এইটো আৰু কেইদিনমান আমি আহি আছিলোঁ ইয়াতে হাতীৰ কাৰণে ৰখবৰ কাৰণে। মই 2 দিনমান হ'ল অহা নাই, ইফালে শুক্লাই পিনে অহা নাই, নহ'লে এনেই আমি দলংলৈকে আহি থাকোঁ। কিন্তু যোৱাকালি মই অহা নাই ইয়াতে। কোনে যোৱাকালি ৰাতি ছিঙিছে নেকি এইটো আমি ক'ব পৰা নাই। এতিয়া ৰাতি ছিঙা হ'ব পাৰে, কিন্তু এইটো বিৰাট লজ্জাজনক কথা। এইটো ভৱিষ্যতে কোনোৱে এনেকৈ কামটো নকৰক, মোৰ এইটোৱে কামনা। আহি থকা সময়ত আপুনি এই যোনটো কামটো কৰিলে তেখেতক আপুনি কি মেছেজ দিব? যিজনে এই কামটো কৰিছে তেওঁ যদি ভৱিষ্যতে এইটো কামটো নকৰক, যিকোনো সংগঠনে হওক বা কোনো হওক, এইটো কামটো নকৰক। মই তেওঁক এইটোৱে গৰিহণা দিওঁ, ভৱিষ্যতে তেওঁটো এনে কামটো মানে নকৰক। আৰু मोनसे जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो जोङो दुखु फोरमायनांगोन। जिहेतु जोंहा फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रौतायावहाय बड'लेण्ड फोथाराव फैबाय थानाय 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 बे मायथाइयावहाय कनफारेन्स जानो फैगासिनो दं। आरो बे कनफारेन्सनि थाखाय जोङो मोनसे बेनार नैबे सुक्लायाव जोङो होनाय जादोंमोन। सुक्लायनि जितु ब्रिज खाथियाव लामा सेरावनो हाइवे खाथियाव जोङो बे बेनारखौ होनाय जादों। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे थांनाय नैबे हरनि समाव सोरबा दुथां सिनायै सुबुङा बे बेनारखौ बिसिनानै गालांदों, गाज्रियै माने बिसिनानै गालांदों। बेखौ जोङो नैबे सुक्लाय ओनसोलनि आरो बेयाव थानाय जों डिमाकुसि आन्सलिकनिफ्राय जों बेखौ दुखु फोरमायदों। जों बेखौ सानदों जे बेबायदि दुथां गोसोनि बा गाज्रि गोसोनि जाय सुबुंफ्रा बेबायदि खामानिखौ मावदों, जाहाथे बेबायदि खालामैया मोजां। मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु रावनिबो बेरेखा नङा, जोङो गोजोनखौ लुबैग्रा आरो ओनसोलनि हारिनि माहारिनि जायखि जाया हारि माहारिनि सुबुङानो होन, धोरोमनि सुबुङानो होन, जों बयजोंबो खौसे आरो जों सान्तिखौ लुबैग्रा मोनसे फरायसा आफाद। बिनिखाय जोङो दिनै बेखौनो लुबैदों जे बेबायदि हाबाफारिखौ फैबाय थानाय सम आरो सानफ्राव जाहाथे रावबो खालामा, बेखौ जोङो दिनै बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय सुबुंफोरखौ जों खावलायनो नागिरदों, ओनसोलनि सुबुंफोरखौ खावलायनो नागिरदों। आरो जुदि सोरबाफोर लामाथिं थांलाय फैलाय खालामनाय, जिहेतु हाइवे हिसाबै गोबां सुबुङा बेवहाय हान्थियो, सोरबा जौ लोंनानैबो फैयो, बायदि बायदि समाव बायदि सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामो। बै सुबुंफोरखौबो जों खावलायनो नागिरदों जे जायफ्रा जि थांखियावनो थांलाय फैलाय खालामाथों मानो, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय नैबेबायदि जिथु हाबाफारि जे खुंनो लानाय बे बेनार लागायनायखौ जाहाथे बिदि खालामा, बेखौ जों फैबाय थानाय समनि थाखाय सुबुंफोरनिसिम गुरै खावलायहरदों डिमाकुसि आन्सलिक जानानै। दा जों नैबे समाव जों नुनो मोन्दों माखासे बिटिआर गभर्नमेन्टजों जिहेतु खुंजाबाय थानाय ISPL बिनि माखासे पस्टारखौबो साननैसो सिगाङाव बिसिनानै गालांदों। दा नैबे जाथाया नोंथांमोननि उदालगुरियावबो जादों। दा बिनि आन्दोआव सोरखौबा नोंथांमोना दङ होननानै सानो नामा? जि जाथायफोर जोंनि बिटिआरनि ओनसोलाव जि ISPL बिटिआर सरकारा खुंदों, बेनि बेलायाव जोङो ससियेल मिडियाफ्रावबो जों नुनो मोन्दों जे गोबां थावनिफ्राव नंगौ बेनारफोरखौ बिसिनानै बिदि थेरला बेला खालामना गालांनाय। दा बे बेलायाव जोङो गुवारै जों बुंनो सानाखै जे गोथे माने गोसोनि सुबुंफ्रा बेखौ खालामदों होननानै जों सान्दों। जे सोरबा जिहेतु आथिखालाव गोबां सुबुंफोर बा सेंग्रा सिख्लाफोर दङ जे माब्लाबा गावखौनो गोथौयै सानसफ्लाङा। दा बेबायदि गोथे साननाय
जायफ्रा गोथौयै सानखांनो हायाखै बै सुबुंफ्रा बेखौ खालामदों होननानै जों सानदों आरो दिनैनि जिथु हाबाफारि जोंनि दखरा आफादनि सिङाव थानाय नैबे सुक्लायाव गायनाय बेनारखौ खालामदों बेखौबो बेबायदि गोसोनि सुबुंफ्रानो खालामदों होननानै जोङो सानदों आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना नैबे जाथायखौ लानानै आयेननि माबाफोर बेबस्था लागोन नामा? जोङो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय नैबे हाबाफारिखौ खालामदों जा बिथांमोना जाहाथे इयुनाव खालामबावा आरो रावबो जेबायदि खालामनो साहस खालामा बेनि थाखाय जोङो अलरेडि मोनसे FIR जोङो डिमाकुसि थानायाव होनो थाखाय लिरखाबाय जोङो दिनै बेखौ साबमिट खालामनाय जागोन आरो बेखौ जाहाथे आयेनगत बेबादि जाबाय थानाय थासारिनि सायाव जाहाथे आयेना नोजोर होयो आरो जे उसित साजा बैबायदि सुबुंफोरखौ जाहाथे सरकारनिफ्राय होयो जों बेखौ नारसिननो थाखाय गांसे FIR खौ होनाय जागोन। जोंनि दुलाराय गासै बर' समाजनि जानानै मोनसे मेल खुंनो थाखाय जोंनि बेयाव मोनसे बेनार गिदिर होदोंमोन नुदों जोंबो थांलाय फैलाय नुदों आरो बेनाराबो दंमोन हथात हरनि समाव सोर दुथाङा सोर जोंनि हेंथायै बेफोरसो खालामना गालांखो जों आरो अनेकबो जों हरनि 10ता 12ताहालागै थायो हाथिनि बेयाव जोंनि दा हाथि फैनाय सम जादों बेफोरबो नुना मोनासै बिसोर मा समाव बिसिलांखो जों रायजोआनो नुनो मोनासै बेखिनिखौ आं मिथिगौ जे गुबुना बा जोंनि हेंथायै सोरबा मावदों होननानै जों बेखौनो गासै रायजो राजाया साननानै लादों आरो बेबायदि खामानि मावग्राखौ नोंथाङा नैबे ओनसोलनि जानानै मा खावलायगोन जाहाथे इयुनाव बेबायदि आरो जाहाथे दा मावथों बेखौनो जों सानो मानो बेफोरबादि जों जातिखौ लानानै धोरोमखौ लानानै बेफोरसो जाहाथे मावनाङा जायानो बांगालानो होथों सिमसायानो होथों जि जातियानो बेनार होथों बेनारानो थाथों आरो उन भबिष्यतआव सोरबाफोर मावदोंब्लाबो मावनांलिया धोरोमखौ लानानै जातिखौ लानानै अन्यखौ लानानै बेफोरसा दा खालामथो होननानै जों रायजोनिफ्राय खावलायनाय थायो आरो जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, लाई अटोनोमस काउन्सिल, मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।